बेसेबां केजि? 360 खुलुमबाय लोगोफोर मागो हे गाइस हेलो इन्डिया दिनै आङो बिरावल ब्लग्सनि न'आव फैदों आरोखि फैनानै फाइनालि फार्स्ट फिथाजों सावबाय आंखौ जों सानैजों दिनै एसे ब्लग खालामनो थांगोन आरो जोंनि बाक्सानि बड'लेण्डनि नावकाटायाव लोगोफोर अके सेलो लोगोफोर बेखौ जानानै थांसै जों डाइरेक्ट आरो नोंथांमोना बिरावल ब्लग्सनि भिडिअखौ नुवाखैब्ला आं डिसक्रिपसन होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय दे लोगोफोर अके सेलो लोंनोसै सेलो नै लोगोफोर नावकाटा बाजार लोगोफोर नावकाटा बाजार लोगोफोर नावकाटा बाजार बाबा नै लोगोफोर नै मागोनि अमा बाबा खासि नामा बियो खासि ओइ बा बेसेबां केजि 360 बा नै अमा नावकाटायाव लोगोफोर नै बा अमाया नै साफा सेलना दोनदों माथो नै अमा वाव अमा नावकाटायाव अमा नै अमा सेलायगासिनो लोगोफोर मागोनि अमा नावकाटा बाजार होखाबायलै नै सेलायनाया देहा बापा गुदुं नावकाटा बाजार आच्छा बेसेबां किल' भिभ' 60 थाखा फवा आधा केजि 120 किल' kalau दिनै अमाखौ बेसे फानगोन केजि 340 wah 340 nih अमा बा बिखा नै बिबुखौ हमनाया नाङो बिबु हमनायखौबो लांबाबोमोन बाप अपारेसन बा नै लोगोफोर नाय अपारेसन अमा नाय दे वाव बिबु मजा चीज साफा ओंखारबारने आयो जों आरो बिबु सुग्रायाबाबोमोन सामफ्रामबो जोंना बिनो खामानिया बेजोंनो बायनो जायो जोङो नांगौब्ला बायखोनो नांगौब्ला नानि बिखा वाव जा गुदुंखा लोगोफोर मागोनि वाव बापा ini मामोनलै नै थालिर खुमा बा थालिर खुमा नै लोगोफोर आरो गोदान फ्रेस अमा नै बोरमा वाव लोगोफोर बोरमा नै गैला माथो नोंलाय सेस बेसे मा देखिला केजि 500 बा जोबबायलै फुथारदो दे माबासिम फुथारगोन गैला बेखौ गथा फानगोन mana ya? Silver. Keji beseang? Keji 300. Bah, boleh ya?
Hangsो लोगोफोर हांसो मागोनि हांसो Gimana boleh? Oh, dia orang kok. gimana dah gizi Kisi beso. Kisi no kare masih sistem sih. masih Nah, logofer sabji bazar gazol kobi sabji bazar wow Naokata bazar नै लोगोफोर नावकाटा बाजाराव बिराद मानसि जाबाय नै लोगोफोर मानसि जाबाय मानसि नै गामिनि सेंग्राफोरा वा इउरोफोरा नै सिरि खाना जानाय Jagan guys, kana. सिरियालाय खाना जानाय हे नै लोगोफोर ना बाजाराव मानसि जाबाय नावकाटा बाजार नै वाव नै बिराद मानसि जाबाय नाबाय बिराद मानसि जाबाय नै नावकाटा बाजाराव वाव लोगोफोर जोबथारनायाव आं जायाबाथ' जाया नङा होमबा नावकाटा आबै हटेलाव जादों जों बर' गामि मा बर' गामि माने जोंनि आरो जों गामिनिनो हटेल आबै हटेल गाइस नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मागोनि अमा दाउ बोरमा देखायनायखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदों लोगोफोर मानो होनबा आं गोबां भिडिअ होबाय थागोन नोंथांमोननि गेजेराव नुबाय थागोन लोगोफोर अकेथ' एसेनोसै लोगो दिनैनि भिडिअआ टाटा बाय बाय लोगोफोर साबस्क्राइब खालाम अके थेंक इउ बाय बाय